बेथ' थगायनायल'सो थगायनानै भटखौ लानांगौ बेखौल'सो बुंदों बिसोरो बुंदोंमोन वान भट वान जब साख्रिनि खोथाया मिसा साधारन रायजो राजाफोरखौ थगायदों बेफोर जाबाय मात्र भट नांगौ वान भट वान जब एकदम अखाद मिसा खोथा बेयो मानसिखौ बिभ्रान्ति खालामनानै थगायदोंसै साधारन रायजो राजा गामि ओनसोलनि रायजो राजा बारा बुजियाबो मिथिस'आबो दा वान भट वान जब साखरि होनायनि खोथाया 17 बोसोराव BPF दोलोआ मा साख्रि होनो नाजायाखै नामा UPPL दोलोनाव सोंथि खालामदों जिल्लानि इनचार्ज प्रेसिडेन्ट खनेन्द्र ब्रह्मआ जेराव CSB दंमोन BPF दोलोआ साख्रि गोबां थिसननो हादोंमोन दाथ' UPPL दोलोआ CSBबो गैबावला जाम्बाफोरा बे बाथ्राखौ बुंदों खनेन्द्र ब्रह्मआ गावसोरखौनो गोरों होननानै बाराद्राय देखायनानै लानायावनो CSBखौ सिफायनानै लाबाय बिसोरो फरेस्टनि माखासे साख्रिनि थाखाय बरबरियाव इन्टारभिउ लाबाय नाथाय सासेबो नुनो मोननाय जायाखै दा 17टा बोसोराव BPF दोलोआ साख्रि होनो नाजायाखै जेराव CSB बर्ड दङमोन गोदो CSB बर्डनि सिस्टेमाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड बेनि मैथोमजों जेरै हायो बिदि साख्रि होदोंमोन दा बिसोराथ' CSB बर्डबो गैबावा जाम्बाफ्रा बांद्राय सियाना गावसोरखौ देखायना लायो CSB बर्डखौ सिफायनानै लाबाय बिसोरो बहा साख्रि होनो माजों साख्रि होनो दिनै फरेस्टनि साख्रि माखासे फरेस्टनि साख्रि इन्टारभिउ लाबाय बरबरियाव सोर साबैसे होनो हाखो माथो नुवाखै जों बेफोरखौलाय डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस